जोङो दुलाराय असम ट्राइबल संघ आरो कोअर्डिनेशन कमिटी ऑफ द ट्राइबल ऑर्गेनाइजेशंस ऑफ आसाम नि जानानै प्रमोद बर' बिथांनिसिम जोंहा कंग्रेचुलेशन्स थाबाय आरो दिनै बिथांनि जि समायखिरा लानाय सान बेहाय जोङो फैनानै बे नुजाफैदों बिथांखौ सापर्ट होनो थाखाय गासै रायजो राजा फैदों जों ट्राइबल संघनिबो आरो गासै ट्राइबल स्टूडेंट ऑर्गेनाइजेशननि जेसेबां मानगोनां बिबानगिरि दं बिथांमोनाबो फैदों जों बिथांखौ कंग्रेचुलेशन होनायजों लोगोसे बिथांनि जा टीम UPPL टीम जेरै बे जिथु बिसायख'थियाव बिथांमोना देरहानानै BTC नि बे हादोराव थानाय गासै जाथि जनगोष्ठीनि माने समान अधिकारनि थाखाय बिथांमोना खामानि मावलांगोन गणतन्त्रनि थाखाय बिथांमोना खामानि मावलांगोन जाथि जनगोष्ठी बिथांमोननि गेजेराव भेदाभेद लाखियालासिनो गासैनिबो माने सम अधिकार आरो सम उन्नयननि थाखाय बिथांमोना खामानि मावलांगोन जौगानायनि थाखाय आरो जोंनि माने दुलाराय असम ट्राइबल संघनि आरो CC2निफ्राय जोङो बिथांखौ साबायखर हरदों आरो जों खावलायो जाहाथे गासैखौबो समान मेगनजों नायो आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायनो जा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय फान्डफोरखौ जाहाथे प्रपारलि इउटिलाइज खालामो बिथाङा गासै माने हारिनि जौगानायनि खामानिफोरखौ मोजाङै मावफुंलाङो आरो बेखिनि मावफुंलांनो थाखाय बिथांखौ आनान गसाइया माने मदद हरथों बोर सारस्रि हरथों गोजोन्थों बेरले बेरजेथ' फैनाङा खिन्थु गावनि स्थितिखौ मोजाङै लाखिनो हानांगोन UPPL हान्जाया गावनि जि प्रिन्सिपल दङ बिथांमोननि जा फिल'सफि बेफोरखौ बिथांमोना मोजाङै लाखिनो हानांगोन जाहाथे गिदिर नाया जाहाथे ग्लब मन'नो हाया गिदिर नाफोरा जाहाथे फिसा नाफोरखौ जाहाथे मन'नो हाया गावनि आदर्शखौ लानानै गावनि प्रिन्सिपलखौ लानानै खामानिफोरखौ मावलांथों रायजोनि जौगानायनि थाखाय मावलांथों डेभेलपमेन्टनि थाखाय आरो बेवहाय माने खुनु माने कमिउनिटिनि माने भेदाभेद जाहाथे थाया गासैखौबो मोजाङै मोजां नोजोर होजों बिथांमोना नायलांथों बे जों आसा खालामो आसा फालियो बेखौ दाथ' डेम'क्रेसियावथ' बिथांमोना सिंगल लार्जेस्ट मेजरिटिमोन खिन्थु नाथाय दा UPPL आरो BJP लोगो नांनानै बे जिथु एबसुलुट मेजरिटि नांगौ माने 40 सिटनि जुदि माने गभर्नमेन्टआव फैनांगौब्ला 21 सिट नांथारगौ माने एबसुलुट मेजरिटि मोननोब्ला दा बिथांमोना जों नुनो मोनदों जे UPPL आरो BJP बे जिथु नेशनेल पलिटिकल पार्टी बिथांमोना लोगोसे जानानै माने 21 सिटनिबो बांसिन बिसोर ज' खालामनानै जा गभर्नमेन्टखौ दानो थांदों जों सानो जे फैबाय थानाय समाव हयथ' बिथांमोनाबो खाबु मोनगोन दा जोङो बिथांमोननिसिम खावलायहरो जे मोजाङै जाहाथे बे गभर्नमेन्टआ मोजाङै सोलिलांनो हाथों रायजोनि थाखाय खामानि मावनो हाथों बिथांमोनाबो मदद होथों बिथांमोनाबो सापर्ट होथों बे जोंनिथिंनिफ्राय खावलायनाय थाबाय।